गोरबो सिंनि खुलुमनायखौ बयनिसिमबो जासिहरनानै फिन खेबसे रायजोफोरा आङो चेनेलाव फैनाय जाबाय। थ' जायफ्रा इन्टारेस्ट मोनो निस्सय नोंथांमोना नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन। आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। दिनै गाबोन बे साननैसोनि गेजेराव जोङो भिडिअसफोर बा निउसफोर जोङो नायोब्ला माथा गरम जायोना, जेरावनाखि जोङो मुल्य बृद्धिनिफ्राय लानानै गोबांथार हाथायफोरावहाय जोङो दा एसे एनैबाबो ना थ' बस्तुनि दामफोरखौ जोङो गोबांथार बारायनाय नुदों। थ' सावरायलांनि आङो दा एक्सुअलि फोथाराव दंफैयो दि आपडेट्सखौ आङो बिनिफ्रायनो होगोन रायजोफोर आरो नोंथांमोननोहाय आङो एसे दिनै बे माइखौबो दिन्थिगोन लास्ट आरोना। थ' आरो आङो माइनि बेबायदि दुब्लियाव थानानै भिडिअस बानायनो हानाय नंला। थ' माइआ हानो जासिगोन माने। थ' बिनि उनावहाय आङो हाबावोबा आरो खनसे भिडिअ लाबोबावगोन आरोना जुदि हानाय जायोब्ला। बोथोरा एबारावहाय ओरैबायदि माने डेन्जार जाबाय माथो बुंबावनो ना। थ' जोङो हानायाव बेबायदि माने चान्सखौनो मोनासै आरो। दा जियानो हक थ' आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फैनाय जादों। जोङो दिनैहाय बेसेनफोरखौहाय गोबां बाजारावबो बेबायदि बारायनाय नुनो मोन्दों आरो जोङो देशआव बेबायदिनो आंखाल जागोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। थावनिफ्राय लानानै पेट्रलनिफ्राय लानानै डिजेलनिफ्राय लानानै गोबांथार ना गोबां निउस नुगासिनो आरो दा बिनि गेजेराव बायदिसिना माबा माबि ना जोङो भाइरासफोर बेबायदि फैनायबो जोङो दा खोनानो मोनगासिनो नुनो मोनगासिनो। दा निउस नायोब्ला नैबे समाव जोङो माथा गरम जायो मा बुंबावनो आरो। दा बिनि गेजेराव जोंहा सरकारा माखासे प्रतिश्रुति होलांनाय बेफोरखौ मावलांनो गोनां दङ, जेराव माने रां होनो गोनां दङमोन गोबांथार ना। दा जोङो फाइनालि जोंहा नैबे फैयै फैयै PM किसाननि राङाबो मोननो थांगासिनो दङ। जाबायानो मथा मथि दैज्लां बोथोर सफैबाय नङा होमबा। थ' दा मोननो जाबायमोन। एबाराव मा खालामो 23 नाम्बार इनस्टलमेन्टखौ जोङो बयबो नेनानै दङ। दा सरकारा एबारावहाय होगोन ना होआ ना। देशआवबो गोबां आंखाल जानो थांगासिनो दङ। नाथाय दा बेबायदि रोजा रोजा बा लाख लाख सुबुंफोरनो रां होनायाबोथ' इमान इजि नङा। दा जियानो हक जोंनो समा खिन्थागोन आरो निस्सय जोङो मोनगोनखौ आसा खालामदों आरो बेबायदिनो जोङो आपडेट्सफोर ओंखारबोबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों। जोङो पन्जियन खालामनानै लादो। जायफ्रा PM किसान मोनबाय थायोना रेजिस्टार खालामाब्ला उनावहाय माने मोननाय नङा। थ' जोङो बेवहाय CSC अपसन मोनखायो वेबसाइटआव जोंहा जेरावनाखि pmkisan.gov.in आव जोङो हाबैब्लानो बेवहाय जोङो मोननो हाखायो। थ' जोङो बेखौ गावबा गाव चेक खालामनानै लादो आरोना। थ' एबारावहाय जोङो 2000सो मोनो ना 3000 मोनो जोंनो बेखौ समासो खिन्थासिगोन। थ' बिदिब्ला रायजोफोर आङो बारा गोलाव खालामलांबाय थानो सानाखै। गोबां गोलाव जायो भिडिअआहाय। नोंथांमोननो एसे आङो नैबे माइखौ दिन्थिनि आरोना। थ' माबायदि जाखो बोथोरा बिराद डेन्जार एबारावहाय नायदो नै माइया माने बेबायदि अबस्था जानानै दङ। फुरा हाजोबनो जाबायमोन आरोना। दा जोङो बेबायदि माने हानो हायाखै। नायदो नै कमप्लिट माने मोननाय बायदियानो जाजोब्बाय आरोना। बोथोरा ओरैबायदि डेन्जार दाबो अखा हागासिनो दङ। थ' आङो माने फोथारावनो दंगासिनो। थ' अखाया माने ओरैबायदि अखा जाबाय एबार माथो बुंबावनो आरो। हानोलाय बिराद बरिया जाखाबायमोन नै। थ' अखाया नागारा। जोङो गोजौथिं नायोबा नै जोमैयानो जोमै बेबायदि नुयो आरोना। थ' सब जोमै गोजा गासिबो। दा नै दैयाबो बेबायदि बोहैगासिनो सिंथिंजाय। नायदो नै दैजों दै जाजोब्बाय आरोना। थ' बिदिब्ला रायजोफोर आङो गोलाव खालामबाय थानो सानाखै। भिडिअआ बेसेखिनियानोमोन। थ' आङो बेबायदि फोथाराव थानानै आरो माइनि भिडिअ होनो हानाय नंला, खारन माइआ एकदम मोनजोब्बाय। थ' गोलाव खालामब्ला आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। स' नोंथांमोननो बेबायदिनो उननि समाव जुदि माइखौ हानाय जायोब्ला आं एसे मोजाङै दिन्थिगोन आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। गोजोन्थों। बाय बाय।